Nào, bởi vì nữ sẽ nói kita bởi vì là suna nâng khang iban uno bởi vì negan. Hello लोगोफोर लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेलाव नुना मिथिखाबाय जानांगौ दिनैनि भिडिअआ मा जागोन लोगोफोर बिथां थाख्लाया मोनसे दुखुयै फोरमायहरदों माने गावनि आंगो जानाबो आंखौ रावबो खबर लाफैयाखै होननानै बिथाङा दाबो जेलावनो दङ आरोना माने लोगोफोर नेक्स्ट आपडेटआ जादों बिथां दाख्लै गोमाना थानाय आइजोआ माइनाव होनना बुङो जायखौ बिथाङा दा मोनफिननाय जाबाय आरोना बिथांखौ राजेन बर' नोंना जे हिनजाव गोमादों होनदोंमोन मोनफिनबाय आङो मोनफिनबाय आच्छा माबायदि मोनखो मादैसा बिमादैनाव माने गुवाहाटियाव थाहैदोंमोन आरो ओमफ्राय गावनो उनाव फन खालामनानै खोन्थाहरबाय आं गुवाहाटियाव दङ मादैमोननाव होननानै ओमफ्राय आं मैया लायनो थांबाय मोनबाय भिडिअ नुनानैसो बियो फन हरखो ना माखो भिडिअ नुनानैनो फन हरदों आरो बियो भिडिअ नुनानै फन हरबाय भिडिअ नुनानै फन हरदों होनदों आरो गावहा नोंनि गाबनाय दुखु जानाय आरो न'खरनि मानसि दुखु जानाय बेखौ ओंखायनो बेखौ नुनानै फैबाय ओमफ्राय दालाय बहाथो दं दा न'आवनो दङ न'आवनो दं दसे भिडिअ नुजाना होनो दा माने दसे माने दा खर' सादों होनदों उन्दुना दङ थारमाने आच्छा दा फैफिनना माबायदि मोनखो नों आङो बहुद गोजोनबाय बहुद मोजां गोजोनबाय मोनबाय दा दुखु जिमान जादोंमोन दा बेफोरो सिगां दुखु जिमान जादोंमोन दा दुखुआ एसे माबाबाय आरो माने गैया जाबाय माने दुखु नांखागोन सासे मानसि गैयाबा नंगौ बेथ' नंगौ र' ओमफ्राय बिनि बागै दा नोंसोर मोजां संसार जानाय रायलायफिनदों ना फिनाखै रायलायबाय गथ' गैयाबाबो जिबाबो माने आरो सानसे गथ'बो मोननो हागौ ना मोननो हागौ लोगोफोर नोंथांमोनाथ' नुखादोंमोन जानांगौ बिथांनि हासबेन्डआ जोबोद दुखुयै गाबै गाबै भिडिअ बानायहरदोंमोन आरोना मोनसे बेखौ नुनानैनो बिनि वाइफआ बे भिडिअखौ नुनानैनो फैफिनबाय आरोना दा बिदिनो सानैजों मोजां रायजो संसार जादो आरोना बिदि गोरोन्थि मावनांला हिनजावा नै भिडिअखौ नुनानै फैफिननाय जाबाय न' लोगोफोर दे बिदिब्ला लोगोफोर दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै लोगोफोर आं फेस खिथिनानै भिडिअ बानायनो हायाखै मानोबा बे साननैसो एकदम आं लोमजाना दङ आरोना मोजां जायोबा आङो मोजाङै भिडिअ मोननैसो लानानै फैफिनगोन थेंक इउ